डनेश्वर बर' होननानै बुंब्ला जों आथिखालाव बयबो मिथिगौ। मानोना बे बर' फिसानि रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव आखिनाय सावगारिनि भिडिअफोरा आथिखालाव ससियेल मिडियायाव गोसारगासिनो थानायखौ जोङो बयबो नुनो मोन्दों। डनेश्वर बर'नि बर' हारिमुखौ सावगारिनि गेजेरजों महर होनानै फोथांनानै लाखिनो नाजानाया थारैनो बाख्नायजाथाव। डनेश्वर बर'खौ गुबैयै बर' हारिनि हारिमुनि सिनायथि आर'नाइ, बाथौ आरो बर'फोरनि दोरोङारि आगजुफोरनि सावगारि बोनायखौ जों गोबां नुनो मोनो। डनेश्वर बर'आ बाक्सा जिल्ला गरेस्वरनि थागिबि। डनेश्वर बर'आ क'क्राझाराव थानाय बाथौ थानसालि थामहिनबा बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टाराव बर' हारिनि हारिमुनि सिनायथि आर'नाइ, बाथौ आरो बर'फोरनि दोरोङारि आगजुफोरनि सावगारि बोनायखौ नुनो मोन्दों। डनेश्वर बर'नि बेबादि बर' हारिमुखौ सावगारिनि गेजेरजों महर होनानै फोथांनानै लाखिनो नाजानायखौ बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टार आरो क'क्राझार जिल्ला बाथौ गौथुमा दुंब्रैदो बरायदों। आसा बे समाव जोंजों लेंहरजानाय बड'लेण्डनि सोमोनांथाव आखिग्रा जोंनि हारिमुखौ लाखिनो होननानै जोंनि क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल कालचार सेन्टाराव जोंनि बर' हारिमुनि माखासे दामजु बेखौ जोङो बिथांमोननि आखाइजों आखिनाय जाबाय, जोब्बाय। बिथांमोना गाबोन फुङाव थांसिगोन। नंखायनो जोङो बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनिफ्राय आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोनखौ जोङो आर'नाइ गांफा गांफा होनानै बरायनो नागिरदों। बिथांमोना जाहैबाय डनेश्वर बर', गरेस्वर, बाक्सा, आसाम। बिनि उनावहाय बिथांनिनो एसिस्टेन्ट उन्दै समनिफ्राय बिथाङाबो गावसिनि एरियायाव गोबां खामानि मावबोबाय, जगत दैमारि, बिथांखौबो आर'नाइजों बरायनो नागिरदों। बेजों लोगोसे आरो सन्जय बर', बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायबाय। आरो जोबथारनायाव बिथांमोनजों फैजेननायनिफ्राय दिनैसिम आयंआ बिथांनिया तपेश्वर स्वर्गियारि, बिथांखौबो जोङो जोंनि बाथौनि आर'नाइजों बरायनाय जाबाय। बेनो जोंनि बिथांमोनखौ जोंनि नैबे जायगायाव एखे जोंनि थानसालिखौ मोजांसिन महर होफैनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय बयखौबो। आरो जोंनि बाथौ थानसालिया साबसिननिफ्राय साबसिन जाहाथे मोजांसिन महर फैयो, बेनि थाखाय आं बोराइ बाथौनाव बोर बिनाय थाबाय। गोजोन्थों। जय बोराइ बाथौनि, जय बोराइ बाथौनि, जय बोराइ बाथौनि, जय। खुलुमबाय।